सालबारि कल'नि मायंपारायाव 12 बोसोर बैसोनि थाखो 7आव फरायनाय फरायसुलिखौ सासे दुथाङा जिनाहारि खालामदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय गबर्धना थानानि बासबारि आउटपस्टनि साखाथियाव थानाय कल'नि मायंपारायाव मुगैथाव जाथाय। रतन सूत्रधर मुंनि 23 बोसोर बैसोनि सासे दुथां सेंग्राया थाखो 7आव फरायनाय सासे फरायसुलिखौ जिनाहारि खालामनाय सासे दुथां लाइमोनखौ खानो हादों। जिनाहारि खालामजानाय फरायसुलिनि बिब'आ केस होनायाव पुलिसआ दुथां सेंग्राखौ खायो आरो जेराव दैथायहरो। गबर्धना पुलिस थाना 61/22 नम्बराव केस रेजिस्टार खालामनानै 328 IPC RWC सेक्सन 4 POCSO आयेन बायदियै जेलाव दैथायहरनाय जाबाय। बे जाथाया ओनसोल नाङैनो सुबुंफोरखौ सोमोनांथाव खालामदों। सालबारि कल'नि मायंपारायाव 12 बोसोर बैसोनि थाखो 7आव फरायनाय फरायसुलिखौ सासे दुथाङा जिनाहारि खालामदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय गबर्धना थानानि बासबारि आउटपस्टनि साखाथियाव थानाय कल'नि मायंपारायाव मुगैथाव जाथाय। रतन सूत्रधर मुंनि 23 बोसोर बैसोनि सासे दुथां सेंग्राया थाखो 7आव फरायनाय सासे फरायसुलिखौ जिनाहारि खालामनाय सासे दुथां लाइमोनखौ खानो हादों। जिनाहारि खालामजानाय फरायसुलिनि बिब'आ केस होनायाव पुलिसआ दुथां सेंग्राखौ खायो आरो जेराव दैथायहरो। गबर्धना पुलिस थाना 61/22 नम्बराव केस रेजिस्टार खालामनानै 328 IPC RWC सेक्सन 4 POCSO आयेन बायदियै जेलाव दैथायहरनाय जाबाय। बे जाथाया ओनसोल नाङैनो सुबुंफोरखौ सोमोनांथाव खालामदों। बाक्सा सालबारि महकुमानि सिङाव थानाय रायजो राजा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। किरण एन्टारप्राइज, जेराव नोंथांमोना मोननो हागोन नोंथांनि फालांगि खालामनायाव गोनांथि जानाय टाटा योदा ट्राक आरो ई-रिक्शा, लोगोसे नोंथांनि न' बां लुनायाव गोनांथि जानाय बाला, अन्थाइ, सिमेन्ट, इटा। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सालबारि भबानिपुर लामायाव थानाय बे किरण एन्टारप्राइजआव नोंथांनि थांना थानायनि जिउआव गोनांथि जानाय टाटा योदा ट्राक, ई-रिक्शा आरो बाला, अन्थाइ, सिमेन्ट, इटाफोरखौ गोरलैयैनो मोननो हागोन। गोनांथि जानाय सुबुंफोरा 9101113708 आरो 9401079621 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन।